बिसोरो मा बुद्रुदों नोंथांमोना भिडिअ क्लिप्सखौ एसे ध्यान हो नायदो नै मा बक्स दे बियो गोरबो सिंनि खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरनानै चेनेलाव फिन खेबसे आङो फैफिननाय जाबाय। जायफ्रा इन्टारेस्ट मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन। इन्टारेस्टिं आपडेट लानानै फैदों, गरम गरम आपडेट। इलेक्शननि रिजाल्ट फैनोसै गाबोन, जोङो बयबो नेनानै दङ। दा सावरायलांदिनि दिनैनि टपिकआ एसे नैबे पलिटिक्सनि सायावनो जागोन। दा गरम गरम आपडेट्स आङो लानानै फैदों। जोङो नुनो मोन्दों माखासे भिडिअ क्लिप्सफोर पश्चिम बंग साइडआव ओरैबायदि माने इभिएम बुद्रुनाय आरो सिसि केमेरानि फुटेज ना बेखौहाय मोननो हादों। जोङो दा नुनो मोन्दों थारैनो जुदि बेबायदि जामारदोंब्ला मा अबस्था जागोन। दिनै मा गासिबो पावारा फैसाजों बायजाजोबो नामा? जबरदस्ति देरहानांगौ आरोना। बेनिखायनोथ' मानसिफ्रा भट होआ। मानो भट होनो? गासिबो माने धनबल बाहुबल लानानै दिनै सामफ्रामबो सासेयानो राजा जाबाय थानो नागिरबा बे जागोन नामा? बे माब्लाबाबो जाया। ओंखायनो जोंनियावबो दा ओरैबायदिसो जानांगौ, इभिएमाव भट जानो मोना। जोंबो मानिनो नाङा बेखौ। आमेरिकान सिस्टेम जानांगौ आरो दिनैनो भट होगोन आरो रिजाल्टआ गाबोननो जानांगौ। बेवहाय जोंहा बेबायदि नेबाय थानो टाइम गैया, सम गैया। दिनैनि दिना ओरैबायदि स्पिड आरो मबाइला जुदि 5G स्पिडाव खारनो हादोंबा मानसिया दिनै इमान इन्टारनेटआ स्पिड जानानै सोरबा 10-15 दिन 20 दिन गाहाम मास मोनसे गाहामखौ नेनो हागोन नामा? हाला। दिनैनि मानसिया धर्ज गैया लोगोफोर। दिनैनि मानसिया धर्ज गैला। जोंनो लोगो लोगो नांगौ। दिनैहाय मथा मथि दानो होबाय, दानो रिजाल्ट, बे साइसनिसो जानांगौ बुंनो थाङोब्ला। आरो जोङो नुनो मोन्दों बे इभिएम जिथु इभिएमआ जुदि बेफोरबायदि माने खावला खावसि हेक बायदिसिना जोंनि बेयावबो जादों नामा? जुदि बेबायदि जादोंबा जोबोद दुखुनांथाव जागोन। खिन्थु दा जोङो भिडिअ क्लिप्सफोर नुनो मोन्दों। जोंनियावबो माने सिस्टेमफोरा आजिखालि सोलायनांगौ। सोरबा सासेयानो राजा जाबाय थाबा जानाय नङा ना, उननिखौबो चान्स होनांगौ। दा जियानो हक जोङो बयबो हजाग जानांगोन। दा इन्टारेस्टिं आपडेट, जोङो गाबोन रिजाल्ट मोनगोन। सोर देरहायो जोंनो बेखौ समा खिन्थागोन। जोङो नेनानै दं गाबोनसिमहालागै। गाबोननि बेलासिसिम खमबाबो 5टासोआव गासैबो रिजाल्टआ आउट जाहैजोबगोन जानांगौ। दा आङो दिनैहाय एसे भिडिअ क्लिप्स लानानै फैदों। हाग्रामा महिलारि साराहाय मा बुंलांखो आङो एसे भिडिअ क्लिप्स मैया दाख्लैनिनोमोन जानांगौ बे भिडिअसआहाय। आं भिडिअखौ लाबोनायाव एसे लेट जाबाय। आं एसे बे भिडिअ क्लिप्सखौनो होनानै होनि। एबारावहाय थारैनो माबेयाव बेसेबां देरहागोन एसे हाग्रामा महिलारि साराबो बुंलांदों। दा आंनि बायदिब्ला एबारावहाय नैबे तामुलपुरावबो एसे कन्टेस्ट जागोनखौ नुनो मोन्दों बा जोङो मिथिनो मोन्दों। निस्सय तामुलपुरावहाय नैबे तामुलपुर समस्तियाव दा जियानो हक जोंहा बेवहाय प्रमद बर' सार थाबाय आरो ओरैहाय जोंहा थाहैबाय बिस्वजित दैमारि सार। एसेबाबो बेवहाय माने एसे कन्टेस्ट जागोनखौ नुनो मोन्दों आरोना। सोर देरहागोन बेखौ मिथिया। मिथिनाय बायदिब्ला बेवहाय जोङो एसे आन्दाज मोनो। थारैनो निस्सय इउपिपिएलआ जय जानायनि गोबांथार बेवहाय चान्स दङ। दा बाथ्राया बेसेबां सैथो मिथिया। इउपिपिएलआ जय जानायनि एसे चान्सखौ नुहुरो आरोना। मा जायो मिथिया। जोङो गाबोन समा जोंनो खिन्थागोन। नेनानै थानि, गोलाव खालामला। आं एसे हाग्रामा महिलारि सारा मा बुंलांखो आं एसे भिडिअ क्लिप्सखौ होनानै होदिनि। गोजोन्थों, बाबाय। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। সার্ভে বুথ লেভেলৰ যিটো সাৰ্ভে সেইটো আমি ৰিপৰ্ট লৈছিলোঁ ইলেকশ্যন ষ্টেণ্ডিং কমিটিৰ প্ৰেচিডেণ্ট ছেক্ৰেটাৰীসকলৰ পৰা। এই ৰিপৰ্ট মতে এই বুথ লেভেলৰ বা বুথ কমিটিসকলৰ যিটো অপিনিয়ন বা যিটো ভোট কালেকশ্যন যিটো ৰিপৰ্ট সেইটো BTC হিচাপে অভাৰঅল খুব ভাল 15টা সমষ্টিও। খালি পৰ্বতজৰা, বিজনী আৰু তামোলপুৰ এই 3টা সমষ্টিৰ ডিফাৰেঞ্চটো কম হৈছে। জিকাটো জিকিছে কিন্তু বেলেগ সমষ্টিৰ নিচিনা ডিফাৰেঞ্চটো 20,000 25,000 এনেকুৱা ডিফাৰেঞ্চ থকা নাই। তামোলপুৰ
বিজনী আৰু পৰ্বতজোৰাটো আমাৰ যিখিনি ৰিপৰ্ট দলৰ পৰাই হওক বা LSC ৱাইজ ষ্টেণ্ডিং কমিটিসকলৰ যিটো ৰিপৰ্ট বা যিটো ছাৰ্ভে মানে বুথ লেভেলত ছাৰ্ভে কৰি পেলাই যিখিনি পাইছে দল হিচাপে আমাৰ BPF দলৰ ডিফাৰেঞ্চটো কম হৈছে, কিন্তু জিকাটো 100% জিকিছে। ডিফাৰেঞ্চটো 4,000। তামোলপুৰ 4,000 ডিফাৰেঞ্চত আমি জিকি আছোঁ, বিজনীটো 4,000, পৰ্বতজোৰাও 4,000 ডিফাৰেঞ্চ। ইয়াতকৈ আৰু তলত যাব নোৱাৰে। মই বাৰে বাৰে সুধিছিলোঁ আমাৰ দলৰ কৰ্মীসকলক বা ষ্টেণ্ডিং কমিটিৰ প্ৰেচিডেণ্ট